थांसै आङो। र' दसे नेथ'बाव र' गारि फैग्रोथो र'। आंहा लुदुमि आब'लानाव खामानि मावनो थांनो नागिरदोंमोन, फुजानि खामानि। माबा बेयावसो लाखिना दोनबाय। आं फैयाबाबो जागौमोन। बारा गोबाव नेबाय थानो हानाय नङा। आंखौ गाज्रि मोनगोन ना? आंखौ मैयानो लिंदोंमोन। आं 5 मिनिटफोरल' थानो हागोन दे मादै। बा बिनानावखौ एसे बामनायानो बाबाय आरो नोङो। बायाखै मादै, माने आंहा दिनै खामानि दङना। न'नि खामानिबाबो जेबो नङामोन दा लुदुमि आब'आ मैयानो लिंना दोनखादोंना, बेनिखायनो। र' दसे नेबाव गारि फैग्रोथो। जागोन दे। ओमफ्राय नोंसोरलाय मालाथो फैगोन न'आव? फैला जोंफोरो। ओरैनो बुंदोंलै फैगोन। सानबासो थाना फैगोन। आया, मानसियानो माबा क्रेक गोनां रखमनिसो। माने जोंहानि गयस्रि आयंआ बिदिनो दङलै, हाबा जायालासेनो बालन्दियैनो। हाबा जायैखोबा मा बुङो आं मिथिया दे, आन्दासैनोसो बालन्दि होनना बुंबाय। ओइ मोस्रोम, मा बुङोलै हाबा जायैलासिनो थानाय हिनजावफोरखौ मा बुङोलै? है, आं मिथियालै मा बुङोबा। आदुंगारि ना मायबा बुङोमोन खोनालै, बाबाय आंबो। थोद, आदुंगारि नङा खोना, बालन्दियानो बुङो खोना। है, मिथियालै आङो। थांसै दे मादै आङो। दे थांदो थां। दे होमबा बांबुलिया लादो। फै, नै मोस्रोम आब'आ नोंखौ लानो बाबायनो, थांसै। बायाखै होनना बुंबाबो माबा बुजि मोना। खामानि दं होननायखौबो माबा बुजि मोना। दे हर। दे थादो, थांसै आङो। दे थांदो थां। आया, भारा होगोन होननाया होला नामा आंनो? आंथ' थाइसेबो फैसा लाबोफायाखै। माबा मादै, भाराया हर। भारा? है माबा फैसा खुस्रायानो गैया आंनिया। आं दा बोरै हरनो दोननाय नोंनो? बेथो थाइसेबो खुस्रायानो गैया। एकदम फैसायानो माबा गोजासो, 500 गोजासो। मा होनबालाय आं दा बोरै थांनो? आंथ' थाइसेबो फैसा लाबोफायाखैलै। नोङो भारा होगोन होननायखाय आंबो लाबोदिया। आं दा बोरै थांनांगौ जाखो? आं एसेबां गोजान थाबायना थांनो हायाना। आंहा दा फैसा खुस्रायानो गैयाबा माखौ हरनो नोंनो? फैसा खुस्रायानो गैयामोनबा होनबालाय आंखौलाय मानोथो लाबोफानायमोन? दा आं एसेबां गोजान लामा थाबायना थांनांगौ नामा? नङालै, आङो तारमाने दङ सानदोंमोन। ओमफ्राय दानि नायनायावसो मोनथिबाय फैसा थाइसे खुस्रा गैया। आं दा होनबा एसेबां गोजान लामा थाबायना थांनांगोन आरो? फैनायावनो नोङो नायबोनांगौ फैसा खुस्रा दङना गैया। दा आंखौ लाबोनानै बिदि खालामबाय आरो। बेसांथ' गोजान लामा देनाय थाबायना थांनो हाया होमबा? मानो गोजान जाया जानो? 5 किल'मिटार मानि जायो। आं दा 5 किल'मिटार थाबायना थांनांगोन आरो? जेबो नङा दे, सिख्ला मानसि हागोन। बे 5 किल'मिटार थाबायनायखौनो नोङो गिबाय आरो? जोंबा सिगां नोंसोरबायदि सिख्लायाव कत' गोजान थाबायोमोन। 5 किल'मिटार मा 10 किल'मिटार 15 किल'मिटार थाबायोमोन। नोंसोरा थाबायोमोन आरोलै। दे जेबो नङा दे, दा फैसा खुस्रायानो गैयाबा। बिदिबा फैथारामोनलै आङो। गावनि बिमादै आरो बिनानावखौ एसे हेल्प खालायनायावनो एसेबां बिदि खालायथारो आरो। थेवब्लाबो आंखौ बिदि थगायनानै लाबोनाङामोन ना। थगायाखैहाय बेथो, आङो फैसा खुस्रा थानाय रखम मोनदोंमोन। बेखिनि जायगाखौनो थाबायना थांनो हाया, बांद्राय देखायो। सिगांबा जानो गैथारै समाव भिखारि टाइमाव एसेबां गोजान लामा थाबायलाङोमोननो। दा धोनि जानायखाय बांद्राय देखायग्रा जादों। गावसानो एसेबां धोनि, आरो आंनिफ्राय भारा नागिरबावो, 20 थाखा फैसाखौनो नागिरबावो। दङ आंनियाव, थेवब्लाबो होआखै आं। 20 थाखा नङा 50 थाखायानो दङ। हेलौ, आङो थांगासिनो। औ, गजा सक मोनबाय, नै गारि नेबाय थादों आङो। दे थांगासिनो दे। साला मानसिखौ बिदि थगायो सोरबा? एसेबां गाज्रि हिनजाव इयो, आंखौ मोसौ थगायनाय होथारबायलै। मेंसोगारबाय। एसेबां गोजान थाबायनो दंबावो। माला मोनहैगोन न'आव दा? दासो 2 किल'मिटार थाबायखांबाय। एसेबां गरम माखायाव, सान्दुंबो गोसाथार। मेंसोबाय। साला मबाइलखौबो लाफ्लाङासै दिनै आङो।
लांफैनो होनो हागौमोन थै सोर मिथिगौ दिनै आंखौ बेफोरबायदि मोसौ थगायनाय होगोन होननानै बे रांखावरि हिनजावा साला गाज्रि हिनजावा दाला मोखाङा ओरैनो गायदेजों बियो रायजाया दाला मोखां होननानै गोसोआनो बेसेबा गाज्रिथारखा र' आरो फैसाखौ बियो नायदों होनदों माथो फैसा नायनायखौ नुवाखै आं बेगाव दङानो खोना खिजानि बिनियाव खुस्रा फैसा आंनो होनो होननानैनो होआखै बियो फाफि हिनजावा एसेबां गोसो गाज्रि बिनिया आंखौ बेफोरबायदि खालामनो होनना खालामथारदों बियो आंबो मानो फैनाय दोननो बिसोरखौ फाफिफोरखौ साल्ला बे गथ'निया जेबो दाय गैया देनाय थेवब्लाबो आं मानो फैनाय आब'आबो फैनो होबायना बेनिखायनो फैबाय आंबो फैयाबाबो जागौमोन आंबो फैयामोनलै बै बांबुलिखौ नुनानैनो फैबाय जेमानबाबो बियो जेबो मिन्थियाना गथ' मानसि बिहा जेबो दाय गैया बिमा बिफायासो गाज्रि दाथ' गथ'आ जेबो मिन्थिया देनाय जेबो बुजिनो हानायानो जाथ'वाखै बेनिखायनो बोरैबा मोननानै फैबाय आंबो एसे हेल्प खालायबाय हेल्प खालामनाय मानसिखौनो बेफोरबायदि खालामो आरो मा एसेबां फाफि मानसि थै आसुरित मालै थाख्ला आरो थाख्लानि हिनजावा हौवाया जेरै हिनजावबो बिदिथार एसेबां गरम सान्दुं माखायाव आं दा थाबायलांनांगोन एसेबां गोजान दंबावो 2 किल'मिटारल'सो थाबायबोबाय आरो 3 किल'मिटारसो दंबावो माथो दाबो सफैलालै एसेबां गोबाव नेबाय थाबाय फनखौनो खेबसे खालामबावनि र' थगायाखैथ' बियो आंखौ है थगायाखै मानो थगायलाबायनो दै आंखौ गथ'खौ मोजां मोनो रांखावरिया हेलौ अबावथ' रांखावरि सना दावमैना माथो दाबो मोनफैयाखै आं नोंखौ दहायनिफ्रायनो नेगासिनो र'लै र' नै मोनहैथारसिगोन दाउखिसक आंहा मार दिस्टार्ब जाखादों मिन्थिगौना गथ'खौसो लानो ना बेगखौसो लानो जादों मा खस्थ' जाखादों दे मोनफैसिगोनबा दाउखिसक मोनबायानो नै दाउखिसक अबेखिनियाव दङ नोङो लामायानो दङ दे नेबाय दङ आङो नोंखौनो नायहरगासिनो दहायनिफ्राय नुनाय नङा होननानै बररावबो जवाखैबो आङो नै लामायावनो नेबाय दङ दे नै थांगासिनो दोनथ' खस्थ'थार जादों आंनिया दे बै हिनजाव नुबायसि नंगौ खोनादे गथ'बो दङ बेग गिदिरबो दङ नंगौ बेनो जाथारनांगोन मोनफैबाय आङो दे हामबाय दे मोनफैबाय दहायनिफ्रायनो बेसेबा नेगासिनोमोन आं नोंखौ बेसेबा खस्थ'थार जादोंलै गथ'जों बेगजों खस्थ'आथ' जाखागोनानो नो बोलो आंनि आइ सनाया आंनि बांबुलि आइ सनाया नो बोलो आयौ माथो खानायानो दाइसेबो गैया गैयाहाय बे फाफि बिफानो लाथारदों थाख्लिख्लिनो बिफानियाबो खानायानो गैया नालाय बेनिखायनो फिसाजोनियाबो गैया थाख्लिख्लिनो दे जेबो नङा दे देनां देरबा मालाय सिख्ला देरबा रज'गोन ना खानाया औहाय रज'नायबा हामगौमोनहाय र' ओमफ्राय रुमखौ माने बन्द'बस्त खालामना दोनखादों ना औ दोनखादों नोङो जेबो सिन्था खालामनाङा रुम बुकिं खालामना दोनाबा अबाव थाहैनो देनाय जोंफोरो गुवाहाटि नुथाराखैमोन आङो एसेबां गोबाव जाबाय दिनैसो नुसिगोन बेथो सिगां सिख्ला फिसा टाइमावनो थांनायानो उन्दैयावनो थांनायानो दिनैसो नुसिगोन आरो ओमफ्राय ले आइ बांबुलि ले होननाय आं खेबसे लानि गाबगोन खोनाहाय नों लाबा गाबा दे गाबा मालाय एसेबां दलद दङ मानो गाबलाबायनो नै लानि खेबसे बोलो ए गाबबायसो माथो थाथो दे लाथ'नांला उनाव लानो हागोन लानो लुबैदोंमोन आङो हामा आइ बांबुलि हामा बोलो गाबा आं नोंनि आफासो जायो गोदान आफा गोदान थाथो उनाव लानो हागोन दे गाबसोबाय उनावलाय आंनिनो गोमोन जागोन दासो गाबदों औ गोदान ना नोंखौ असिना नुदों औ बिदिनोथ' खोना आइ बांबुलि नोंनि आफासो बियो मिन्थिबाय आफा गोदान दिनैनिफ्राय नोंनि आफाया बिनो नोंसा नोम्फा थाख्लाया नंला मिन्थिबाय आफाया लानायावनो गाबो आरो आइ गाबा थुदो थांसै 8:00 जाबाय माथो जागोन जेबो सिन्था खालामनाङा रुम दंखायो
थेवब्लाबो थाब मोनहैबा तारमाने बेरायहैगौमोन आरो जोंफोरा ए गोबां सम दंबावो जेबो सिन्था खालामनाङा गाबोनबो बेरायहैनो हागोन आरो हागोन र' हानाया थेवब्लाबो दि आं माने दिनैनो मान बेरायहैनो गोसो दङ दे थाब मोनहैबा बेरायहैगोन दे जोंफोरा साथामबो बिमा बिफा फिसा आरो थाब मोनहैगोन जेबो सिन्था खालामनाङा दासो 8था 9था 10था 11थायावनो मोनहैगोन माथो 11था 12थायावनो बेरायहैनो हागोन जोंफोरो अब्लाबो थांसै थांसै माने गारिखौ बेयावनो नेनोसै सिट मोनगोन ना मोनाबा मोनगोन दे आरो नोङो जेबो सिन्था खालामनाङा नोङो गथ'खौ लाबानो जाबाय आङो बेगखौ लागोन जागोन दे बेगखौ लानि र' दे ला